बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय खुलुमबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। खौरांगिरिनि सायाव गाग्लोबनायनि हेंथायै गोसोम बेज गानना हेंथा सोमावसारदों। एशियान निउज इन्टारनेशनेल थामहिनबा ANI निउजनि बङाइगाव आरो चिरांनि खौरांगिरि भारत पासवान आरो बिथांनि नखरनि सुबुंफोरखौ सनिबारखालि दुथांनि मोनसे हानजाया गाग्लोबदों। जाहोनाव खौरांगिरि भारत पासवानखौ देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों। अजद सिखारनाय बायदिब्ला सुकुमार देबनाथ मुंनि सासे थिकादारनि हानजाया भरत पासवान आरो बिथांनि बिसि आरो बिमानि सायाव गाग्लोबदों। बे जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों बिजनी प्रेस क्लाबजों लोगोसे आमसु, बिटिआर बेंगली फेडारेशन आरो DYFI आ। बिजनी प्रेस क्लाबनि मावखुलियाव गोसोम बेज गाननानै सोमावसारनायनि अनगायैबो खौरांगिरि भारत पासवान आरो बिथांनि नखरनि सुबुंफोरनि सायाव गाग्लोबग्रा दायनिगिरिखौ 24 घन्टानि गेजेराव हमनानै गोख्रों साजा होनांगौनि दाबि खालामदों। जुनमनि राभानि थैनायनि सायाव थाबैनो CBI नो नायबिजिरनो होनानै दायनिगिरिखौ हमनानै साजा होनांगौनि सायाव खौरांगिरि मेल, धेमाजि जिल्ला दुलाराय राभा फरायसा आफाद आरो राभा जौगाखां काउन्सिल दाबिग्रा आफादआ जथायै खौरांगिरि मेल खुंदों। धेमाजि जिल्ला दुलाराय राभा फरायसा आफाद आरो राभा जौगाखां काउन्सिल दाबिग्रा आफादआ जथायै राभा जौगाखां काउन्सिल आरो जुनमनि राभानि थैनायनि सायाव थाबैनो CBI नो नायबिजिरनो होनानै दायनिगिरिखौ हमनानै साजा होनांगौनि सायाव खौरांगिरि मेल खुंदों। गसाइगाव ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खौरां। गसाइगाव ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा माबाफोर बेराम जायोबा गुबैयै सोनाब बंग, बङाइगाव, क'क्राझार बायदिफोराव गारि भारा गारनानै थाङालासे गसाइगाव MRM देहा फाहामसालियाव खम बेसेनावनो नोंथांनि गुबुन गुबुन बेरामनि फाहामथायफोरखौ लानो हागोन। गसाइगाव सहरनि उत्तरपारायाव थानाय क'क्राझार MRM देहा फाहामसालिनि दालाय गसाइगाव MRM देहा फाहामसालियाव गोबां खम बेसेनावनो नोंथांनि सोलेरनि बायदि बेमार आजारफोरखौ फाहामथाय लानो हागोन। बे देहा फाहामसालियाव रायजो राजाफोरा खम बेसेनावनो आल्ट्रासनोग्राफि, डिजिटेल लेबरेटरि, डिजिटेल एक्स-रे आरो EGC जों लोगोसेनो गोबां स्पेसियलिस्ट डक्टरफोरजों नायजानो थाखाय सुबिदाखौ मोननो हागोन। सोरबाफोर बे देहा फाहामसालियाव फाहामथाय लानो थाखाय माबाफोर सुलाद लानो गोसो दङब्ला नैबे स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमायाव नोंथांमोना थोंजोङै सुलाद लानो हागोन। गोदानै थाखो खथा लुफुंनो मसलपुर फरायसालिमायाव अन्थाइ खाम्फा गायसनदों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बाक्सा जिल्लानि सदर मसलपुराव थानाय मसलपुर फरायसालिमायाव गोदानै थाखो खथा लुफुंनो थाखाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ अन्थाइ खाम्फा गायसनदों। 2022-2023 मायथाइनि BTC सरकारनि बाजेटजों होजानाय बे थाखो खथाखौ 1 कौटि रांनि बाजेटजों लुफुंजागोन। मख'नो गोनांदि मसलपुर फरायसालिमायाव आद्रा जानानै थानाय थाखो खथाखौ लुफुंनो थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय थाबैनो 1 कौटि रांखौ सोलोंथाइ बिफाननिफ्राय होनाय जाबावगोन। बेजों लोगोसेनो मसलपुर फरायसालिमाया थाबैनो सरकारि फरायसालिमानि मर्यादाखौ मोननो हासिगोन होननानैबो मिथिहोबावो गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। बेजों लोगोसेनो बिटिआर हालामाव जायफोर सुबुंफोरा 2003 मायथाइनि सिगांनिफ्रायनो रायजो जाबोदों बिसोरो आयेन बायदियै हानि मोनथायखौ मोननो हागोन आरो बायलाय फानलायखौबो खालामनो हागोन। नाथाय बिटिआरनि बायजोनि जायफोर सुबुंफोरा 2003 मायथाइनि उनाव फैदों बिसोरो हानि मोनथायखौ मोननाय नङा आरो बायनो हानाय नङा। थांनाय 2 बोसोराव बिटिआर सरकारा हानि जेंनाफोरखौ फोजोबनो थाखाय 40,000निबो बांसिन सुबुंफोरनो हानि फोरमानलाइखौ होबाय आरो फैगौ 2 बोसोराव बिटिआर हालामनि जायफोर सुबुंफोरा आयेन बायदियै हानि मोनथाय दङ बिसोरनो हानि फोरमानलाइफोरखौ होजोबनाय जागोन होननानैबो बुंथियो मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। मोब्लिब मासुल बारायनायखौ लानानै सरासनस्रा रायजो राजाफोरनि गेजेराव गोजोननाय गैयै सोमजिदों। बे समावनो सासे मोब्लिब ग्राहकनाव लाख लाख मोब्लिब बिल फैनाया बयखौबो सोमोनांहोदों। गुवाहाटी नोगोरमानि बामुनि मैदामाव जादों बे सोमोनांथाव जाथाया। मिथिनाय बायदिब्ला बामुनि मैदामनि रयसुद्दिन आहमेद मुंनि सासे मोब्लिब ग्राहकनाव 13,04,208 रां मोब्लिबनि बिल फैदों। नाथाय बेनि सिगां दानफ्रोमबो 1,200 निफ्राय 1,700 रांसिम मोब्लिब मासुल होबोगासिनो दङमोन होननानै रयसुद्दिना फोरमायथिदों। दानसेयावनो बेबायदि लाख लाख रां मोब्लिबनि बिलखौ नुनानै खर' हमनो गोनां जादों रयसुद्दिन आहमेदा। बेनि हेंथायै रयसुद्दिना आसाम स्टेट इलेक्ट्रिसिटि बर्डआव अजद होबाय होननानैबो मिथिनो हादों। बर' खौरांगिरिफोरनो सोलिनो थाखाय माबा मोनसेबाबो होनांगौ। खौरांगिरिफोरा गोसो जायोब्ला सरकारखौ बोख्लायनोबो हायो आरो दैखांनोबो हायो। बे गोनां बाथ्राखौ बुंदों मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारिया। लखिमपुर जिल्ला बर' खौरांगिरि गौथुमनि खुंगा 2थि बोसोरसालिया जथुमानि समाव बाहागो लानानै गोनां बाथ्राखौ बिथाङा बुंथियो। बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि आरो मेथाइ खनगिरि मिथि नार्जारिया उदालगुरिनि मिथिंगा बर'जों जुलि जाबाय होननानै सुलुंनिफ्राय मिथिना मोन्दों।
आसाम सरकारा बर' बिजोंनि थाखो 6आव सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ बर' रावनि सोलायै इंराजियाव फोरोंनो नारसिननायनि आयदाखौ लानानै गुवाहाटी गरसक बाथौफुरियाव थानाय समाज थुनलाइ हारिमुआरि मावथांखिसालियाव एबसु आरो बर' थुनलाइ आफादा गोनांथारै मेल जथुमनानै सावरायलायदों। बर' थुनलाइ आफादनि मिरु मावफुं मेलाव बे आयदाखौ लानानै बर'नि माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरा गुवारै सावरायलायनाय जायो आरो बे मावफुं मेलावनो सरकारनि थांखि लानायनि हेंथायै फैगौ समाव सोमावसारनो थांखि लादों। बे मेलाव थांखि लानाय बायदिब्ला सोलिफु दाननि फैगौ 9 जुनाव सरकारनि थांखि लानायनि हेंथायै आसाम नाङैनो फरायसालिफोराव खुगायाव गोसोम जि एबा बेज गाननानै सोमावसारगोन। बेनि उनाव फैगौ 15 जुनाव आसाम नाङैनो 2 घन्टा धर्ना होगोन एबसु आरो बर' थुनलाइ आफादा। बे गोनां सावरायनाय मावफुं मेलावनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फारियै बोसोनगिरि खुंख्रा सरगियारि, सामलायथ' आफादगिरि एबा लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी, बुंथिगिरि अबित नार्जारी, सुबुं फोनांजाब नेहाथारि बिरखां नार्जारी, सोमदोन ब्रह्म, सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी, गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारी आरो लोगो हारिमु नेहाथारि सुसिल इस्लारियाबो बाहागो लायो।